दिल्लीयाव जोंहा मोनसे जोंनो बड'लेण्ड नांगौ, बड'लेण्ड नङाबा जों जिराया, बेनि जोंहा मोनसे साउटिं होनाय स्ल'गान होनाय जोंहा नुनो मोन्दों नङा होमबा लोगोफोर। दा जोंहा सोर होनोब्ला जोंहा बर'नि फरायसा आफाद नङा होमबा, जोंहा बनसु नङा होमबा लोगोफोर। दा जोंहा दिनै जोंहा बड'लेण्ड दाबि नङा होमबा लोगोफोर। दिनैहाय जोंहा बिथांमोना सोमावसारगासिनो बड'लेण्डनि थाखाय। दा दिनै जोंहा बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनावबो दिनैहाय जोंहा बड'लेण्डनि गोनांथि दंबावो आरो जोंहा बड'लेण्ड नांगौ, बड'लेण्ड नङाबा जों जिराया। दा बेखौ जोंहा गोबां रायजो राजायानो गोदोनिफ्राय जोंहा बड'लेण्डनि थाखाय गोबांथार सोमावसारबोनाय जोंहा आरो बड'लेण्डनि थाखायनो गोबांथार जोंहा मुंख्लं जालांनाय बे बिथांमोन दङ। दा जोंहा दासिमबो दिनैहाय जोंनो बड'लेण्डखौ नाङा रावबो होनाखै। दा जोंनो बड'लेण्डखौ नांगौ, बड'लेण्ड नङाबा जों जिराया। दा बेखौ जोंहा सोमावसारदों बा दिनैहाय स्ल'गान होयै जोंहा दिल्लीयाव बनसुनि फरायसा आफाद, बर'नि फरायसा आफाद बे बिथांमोना दिनैहाय बड'लेण्ड नङाबा जों जिराया होननानै जोङो स्ल'गान होनायखौ जों नुनो मोन्दों। दा दिनैहाय बे जोंहा बनसुनि नाजानायाव दिनै जोंहा बिसिनि साननाय बायदि जोंनि बर' रायजो राजाफ्रा दिनैहाय बड'लेण्डनि थाखाय रावबो सापर्ट दंना गैया। दिनैहाय बड'लेण्डखौ जोङो रायजो राजानो नांला नामा, दा दिनैहाय बे साननो गोनां। दा दिनैहाय जोंहा बे बनसु बायदि मोनसे बर' फरायसा आफादजों जोंहा दिनैहाय बड'लेण्ड सोमावसारनायाव बा जोंनो बड'लेण्ड नांगौ होननायाव दिनैहाय गोसो दंखागोन ना गैया रावबो। दा बेखौहाय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर। दा दिनैहाय जोंहा आरोबाव नैबे बनसुनि नाजानायाव बड'लेण्ड सोमावसारनाया जुदि जालांबाय थायोब्ला बा बड'लेण्ड दाबिया जाबाय थायोब्ला दिनै जोंहा बिटिसि बा बिटिआर सरकारा हेफाजाब होगोन ना होआ, आरो जोंहा गोबांथार जोंहा आफादफोर दंबावो, बे आफादफ्रा जोंहा दिनै सापर्ट होफागोन ना होफाया। दा जोंहा आगुनि जोंहा आबसु नङा होमबा, अल बड' स्टुडेन्ट इउनियन, दुलाराय बर' फरायसा आफाद, जोंहा बे आफादा गोदोनिफ्राय जोंहा दंखायो नङा होमबा लोगोफोर। दा गोबांथार जोंहा बड'लेण्ड सोमावसारै दिनैहाय जोंहा सोमावसारनायनि उनावहाय दिनैहाय जोंहा थामथि गोरोबथा जाबाय नङा होमबा लोगोफोर। बिटिसि आरो बिएसि आरो बिटिआर नङा होमबा लोगोफोर। दा जोंहा बे मोनथाम एकर्डआ जानानै थांबाय। दा दिनैबो जोंहा बड'लेण्डखौ दासिमबो मोनाखै। जोंहा थांनाय नङा होमबा लोगोफोर, दिनै 2020 नङा होमबा 27 जानुवारि जोंहा बेवहाय मोनसे बिटिआर एग्रिमेन्ट जाबावबाय, बे बिटिआर सुक्ति जाबावबाय। दा जोंहा बेयावबो जोंहा जोंनि बर' जाथिनि थोनायखिनि जोंहा मोननांगौ खिनिखौ मोनाखै नङा होमबा लोगोफोर। मानो होनोब्ला जोंहा बड'लेण्ड मोनबासो जोङो जोंनि जाथिनि हारिनि थामोनथा जोंनि हायाव जोङो जुक्ति थांना थानो हागोन नङा होमबा लोगोफोर। दा बेखौ बयबो बर' रायजो राजाया मिथिगौ। दा जोंहा बेखौनो सिन्था खालामनानै जोंहा नैबे बनसु आफादा दिनैहाय जोंहा बड'लेण्डनि थाखाय जोंहा दिनै साखा फारा जानायखौ जोङो नुनो मोन्दों नङा होमबा लोगोफोर। दा दिनैहाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा हेफाजाब दंना गैया आरो बड'लेण्डखौ नांगोन ना नाङा कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर। आरो जोंहा बिटिआर सरकारा हेफाजाब होगोन ना होआ बे बनसु आफाद, बर'नि फरायसा आफादखौ नङा होमबा लोगोफोर। दा जोंहा कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर, दिनैहाय जोंहा बड'लेण्ड नांगोन ना नाङा। दा दिनै भिडिअ बेखिनियानो लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर। बाय बाय।